누르 마루 좀 엔저로 보동 쉐보동 어디 굴발래 약좀 몰모자 시근진지리 까사라기리 시온디 쪼시들이 문바이 मामा दिखाई सुनने में मुंबई लग वाला कौन है ये लोग कहाँ से आते हैं ओ बाटे वीडियो ला मैं केला जो मैं वीडियो गुन लाया कुई गुन लगे ला दूंगा दुदु इदे नक्सिना मा कुई ले लेबा हां बि निकलाय नायलाय बुंदा बुंदी ना माबा इबा नायदे नायलाय मा फैना फैबा नायदे दं गुबो फैना नाय बिजों सन सन दं बि बिरादनो dong cái nào thấy nào dong 비브 아 문다 동호 비브 힌덕스 हारसिं खारोलाय इनजे हारसिं खारोलाय लासै लासै हारसिं खारो र' जामानि बिखौ लाब्रायरा लादों र' डाइरेक्ट हमर खाथुरा दा बेलेगजों ब्लेन थांबा ओइलाय र' खारो ओइलाय थांनो हायाखै थांनांगौ नामा आयु ओरैनो फिसासो दाना बे नङा आरो बेलेग दंबावो बेलेग दङ ओइ लाबो माबाया लाबो थासिखा दुम पापा सिरे जावबाव दुम थासिखा लाबो दुखान दाय होबाय नोङो लाग बेले मानि दं मानि गेलि मानि नुले खोनि आनले जाबायना मेगनाबो जाला ना खले बोलो मास थांगोन हालो गाहायावसो दं बियो ओरै हुदो हागो दुले बि नङा ना मुजेर हुदो बि बेलेगसो दुले बि नङालै लाग्रे मोनलायबाय माब्रै जाबाय खेला हट हाय फेमिलि दा जालायसै मोनायाव ना जामानो बिखौ जाबाय हमबा मोनो बहायनाबो बिदि हमोन सालो जाबा माथि आरो जाय बै गुदुंसेयाव दे नायलाय ओरैना हट मोनलायबाय फेमिलि सारि हाबलायलेवा सिगाङाव होबाय थादों होबोलाय गोरा सिनगुलि फैबाबो गैखाला नामानो गैखाला रावबो आं दहायनो मिसा खालामनोसै आमरा मामफाय बिसोर काना माजा हाबफिनबाय दा ओमफ्राय आरो बिदि अरलाबायो खर'खौ नुखाथारबाय आं बिलाय बिजों नों दांनाब्रा जावग्राखौ नुखाथारबाय आं जावग्राखौ बख'ना हाग्रा सेख'ना ब्रा थै जाम्बा आबोन नों गोजौ थाब्रा जावख्रा जालाबाय ओमफ्राय नै दा बुस्थु नुखानायखौनो मोननाय नंला नों बिदि सिदा जाव जाम्बा नोंसोर भाइरेल जाजोबसिगोन जमालामोन फैबाय आरे जे फन हरदों ओइ आरे जे फन हरदों थाब बे मासे आरो मासे दङ बे आरो ओइ हमलाय ओमफ्राय लावसिगोन ओंखारनाय बे इखौ जावदोलाय नुनाय जासाय बे गिदिराव फिसा सावगासिनो दङ बै गेजेराव हानाय ओइलाय बे बेलेगलाय फाग्ला 김씨야 엄니씨나 हाबलांबायलै मासाबलांबाय ओइ रिहर थाबो थाबरा आरो बे दङ गेजेराव नङा जाम्फा बे बेलेगलाय थुबुल जायो नामा बियो ओइ दा जालायबाय खायदा दे बियो नांगोन नुबा खिन्थु आं स्ट्राइक मारिना होगोन दै जुआव मा बे जाया जाया माथो जायो मोनथाराबा जाया दय बिनिफ्राय बेसे फिसा खालामना बिजों फानबासो बे दयलायबाय बै जामासो थागोन दे फास जाबाय खेला सेलायबा खबजोबदोब्रा गासमानि फिसा जागोन दे कौन है ये लोग कहाँ से आते हैं देग्लायना आरो होमबाबो जों लायो बासा बेखौ बोखाजोबदोलै खौलाय गोथां दंबावबा फाग्ला खारालै बे जावनाय